खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। नेपालाव मेसे एबा बर' हारिनि बायदि जेंनाखौ लानानै गाहाय मन्थ्रि अलीनो गोसोखांलाय गथायदों मेसे सिबियारि आफादा। गाम्बारिबिल गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव जोलुर बादायलायनायाव बनरगाव दखरा एबसुनि हानजाया देरहासारदों। सुप्रीम कर्टआ एससी आरो एसटीनि सायाव साब क्लज आरो क्रेमी लेयारनि भार्डिक्ट फोसावनायखौ सीसीट'आ गनाया। पाटना रेल स्टेशनाव आरपीएफआ 50 लाख रां बोखांनो हादों। नलबारिनि धमधमा लामायाव डाम्पारजों सौख्लायजानानै सासे फरायसानि जिउ खहा। निसि फरायसा आफादा 36 घन्टा बन्द फोसावनायखौ बोखांनानै लाफिनबाय। हायुङारि मानास हाग्रामायाव बुहुमनां मैदेर सान फालिदों। अबर सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासनि बेफ्रुसार बिबुंथि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नेपाल हादरनि मेसे हारिनि बायदि जेंनाखौ लानानै गाहाय मन्थ्रि केपि अलीनो 2 आगस्त 2024 समबारखालि नेपाल हादरनि मेसे सिबियारि आफादा गोसोखां बिलाइ गथायो। बे हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमाबो बाहागो लाफायो। बर' रेबग्रा जथुमनिफ्राय आफादगिरि राजेन बसुमतारी, गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी, बाबुल बर', गोदान दिल्ली आरो नेपाल मेसे समाज सिबियारि आफादनि आफादगिरि रनजित मेसे समाज सिबियारि आफादनि हादरनाङारि नेहाथारि राजकुमार मेसेमोना बाहागो लादोंमोन। नेपाल हादरनि गाहाय मन्थ्रिनो गोसोखां बिलाइ गथायनायाव गाहाय मन्थ्रिनि जइन्ट सेक्रेटारि रशनि मेसे एबा बर'आ गोसो गुदुङै मदद होदोंमोन। बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै 4थि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोबथा जोलुर बादायलायनाय 2024 क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गाम्बारिबिलनि आर.एन.बी. एमालगेमेटेड गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बनरगाव दखरा एबसु आरो जारबारि दखरा एबसुनि गेजेराव जायो आरो बनरगाव दखरा एबसुआ 3 गलनि फारागथिजों देरहासार जायो। बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीया। बे जोलुर बादायलायनायखौ जोलुर जोनानै बेखेवनानै होजेनो मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, बिरखां नार्जारी, थुनलाइयारि नेहाथारि मिनिस्रां ब्रह्म आरो लोगो थुनलाइयारि नेहाथारि सिबिसन नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। थांनाय 1 आगस्त 2024 खालाराव सुप्रीम कर्टआ एससी आरो एसटीनि सायाव साब क्लज आरो क्रेमी लेयारनि भार्डिक्ट फोसावनायनि सायाव सावरायनो सीसीट'आ समबारखालि मोनसे गोनांथार मेल जथुमदों। गुवाहाटीनि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव जानानै थांनाय सीसीट'आनि सावराय जथुमखौ मासि लानानै दैदेनदोंमोन अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुखराम बसुमतारीया। समबारखालि सावरायनायनि गुबै आयदाफोरानो जादों फारियै सुप्रीम कर्टआ एससी आरो एसटीनि सायाव साब क्लज भार्डिक्ट फोसावनायखौ होबथानाय, सुप्रीम कर्टआ एसटीनि सायाव क्रेमी लेयार भार्डिक्ट फोसावनायखौ गोख्रों हेंथा खालामनाय। सुप्रीम कर्टनि बे थांखिया संबिधाननि 341 आरो 342 दफानि हेंथा। भारतनि संबिधान बायदियै एससी, एसटी आरो ओबीसीनि रिजार्वेशन कोटाखौ भारतनि प्रेसिडेन्टआसो थि खालामनो हायो आरो बे बिथिङाव एमपिफोरासो आयेनखौ दानो आरो रिजार्वेशन आयदाखौ पार्लियामेन्टआव बारहोनो हायो।
सुप्रीम कोर्टनि थांखिनि सायाव एससी एसटीनि मोनथायफोरखौ सिफायथावना जेबो थांखि लायै बायदिनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाहनो गोसोखां बिलाइ गथायनाय आयदाफ्रानो गुबैमोन। लोगोसेनो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गंसेल' नायल' जाल' रूपसी बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दोननो आसाम केबिनेटआ थांखि लानायखौ CC2निफ्राय गोसो गुदुङै मेडियानि गेजेरजों फरायनाय जायो। बे सावरायनायाव CC2नि लोब्बा आफाद महरै एबसुनिफ्रायबो आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानायजों लोगोसेनो बुंथिगिरि अबित नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, थुनलाइयारि नेहाथारि मिनिस्रां ब्रह्म आरो लोगो थुनलाइयारि नेहाथारि सिबिसन नार्जारीयाबो बाहागो लादोंमोन। बिहारनि पाटना रेल स्टेशनाव सासे सुबुङा गंसे सुइटकेसआव नोगोद 50 लाख रां सोनानै लाबथिंनाय समाव RPFआ सिग्रोमनानै नोगोद 50 लाख रांखौ बोखांनो हादों। बजरं ठाकुर मुंनि सासे सुबुङा झारखन्डनि मोनसे खैला खनिफ्राय लाबोदोंमोन होननानै RPFनि सेबनायाव सिमान लादोंमोन बजरं ठाकुरा। अदेबानि बे जाथायनि सोमोन्दै RPFआ इनकाम टेक्स बिफाननो मिथिहोहरबाय आरो नायबिजिरनायखौ RPFआ जागायबाय होननानै मिथिहोबावदों। नलबारी जिल्लानि धमधमा लामायाव समबारखालि फुंनि समाव गंसे बांद्राय गोख्रैयै खारनाय डाम्पार ट्राकआ साइकेलजों फैबाय थानाय पायल देबनाथ मुंनि सासे फरायसाखौ सौख्लायलांदों। जाहोनाव फरायसा पायल देबनाथआ जायगायावनो जोबथा हां बोयो। बे जाथायखौ लानानै धमधमा थांनाय लामायाव जोबोद दुंहाव थासारि सोमजियो। अदेबानि जायगानि पुलिसा थासारिखौ गोबां नाजानायनि उनाव सुग्लायहोनो हादों होननानै मिथिहोदों। थैनाय फरायसाया नलबारी धमधमा लामायाव थानाय स्प्रिं डेल्स एकाडेमियाव फरायनाय फरायसामोन। 36 घन्टा बन्द फोसावनायखौ अरुणाचल प्रदेशनि नखर मन्थ्रिया बोखांना लाफिननो खावलायनायनि उनाव निसि फरायसा आफादा बोखांनानै लाफिनबाय। गिबि मन्थ्रि प्रेमा खान्डुजों लोगो हमहैनानै सावरायनो खाबु मोननायनि उनाव निसि फरायसा आफादा बे थांखिखौ आजावनानै बन्द फोसावनायखौ बोखांनानै लाफिनदों। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशआव निसि ट्राइबेल हारिनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांजायैनि थाखाय निसि फरायसा आफादा खुद्रिनानै 36 घन्टा अरुणाचल प्रदेश बन्द फोसावदोंमोन। बेखायनो बोखांना लाफिननांगौ होननानै नखर मन्थ्रि नामा नाथुङा खावलायदोंमोन। थांनाय 2023 मायथाइनि 25 अक्ट'बरावनो निसि फरायसा आफादा गासै मोन10 जेंनाखौ लानानै मोनसे गोसोखांलाय गथायदोंमोन। नाथाय सोरखारजों सुस्रांजायै आरो सावरायजायैनि जाहोनाव खुद्रिनानै अरुणाचल प्रदेशनि निसि फरायसा आफादा 13 आगस्तनि फुंनि 5 रिंगानिफ्राय 36 घन्टा बन्द फोसावदोंमोन। मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामायाव मैया समबारखालि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां मैदेर सान फालिनाय जादों। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि गिबि हाबग्रा गेट बासबारि रेन्जजों लोगोसे बनाफारा रेन्ज, भानबारि रेन्ज आरो कुक्लुं रेन्जआव आलादा आलादायै हाग्रामानि बिबानगिरिनि बानजायनायाव बुहुमनां मैदेर सान फालिनाय जादों। बासबारि रेन्जनि महल केम्पआव खुंफुंजानाय बुहुमनां मैदेर सानाव बिफाननि मैदेरखौ दैमायाव थुखैनायजों लोगोसेनो दोरोङारि आदबजों फुजा खालामनाय जायो आरो जानाय आदार होनाय जायो। मैदेर, माउथ आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि सावस्रि आनजाद नायनायनि अनगायैबो मुलि राननाय जायो। बेराफारसेथिं बाक्सा हेल्थ ससाइटिनि बानजायनायाव मैदेर, माउथ आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि सावस्रि आनजाद नायनायजों लोगोसे माउथ आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि गेजेराव मेडिसिन गोनां मुस्रि राननाय जायो। हायुङारि मानास हाग्रामानि आरो मानास टाइगार प्रजेक्टनि लोगो सामलायगिरि जसिमुद्दिन, लेङाइ सामलायगिरि सुबोध तालुकदार, बासबारि रेन्जनि रेन्जार बारिन बर'जों लोगोसेनो हाग्रा बिफान आरो सावस्रि बिफाननि गोबां अनजिमानि मावख'गिरि मावफारिया
गाव गोसोआरि आफादफोरनि मावख'गिरिफोर बासबारि रेन्जनि खाथि खाला गामिनि रायजोआरिफोरा बाहागो लादों बुहुमनां मैदेर साननि हाबाफारियाव। बेनि अनगायैबो बासबारिनि आरबाइन एकाडेमिनि लोगोसे गुबुन गुबुन माखासे सोलोंथाइ फसंथानाव हायुङारि मानास हाग्रामानि मावख'गिरि मावफारियाफ्रा मैदेर मानसनि दाङाबाजनि सायाव सांग्रांथि मेलबो खुंनाय जादों। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बिबानगिरिनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव हायुङारि हाग्रामानि मोनब्रै रेन्जआव गासै 52 बिफानारि मैदेर दङ। थिग बेबायदिनो गुवार हायुङारि मानास हाग्रामायाव थांनाय बोसोरनि साननाय बायदियै मैदेर साननाया मोजाङै बिफानारि बायदियै नुजाथियाखैब्लाबो हायुङारि हाग्रामायाव मैदेरनि अनजिमाया बारायनाया रोखा जादों। हायुङारि मानास हाग्रामायाव आथिखालाव फ्राय 18 मैदेर दं होननानै हाग्रानि बिबानगिरिया मिथिहोदों खौरांनि गेजेरजों। बेराफारसेथिं हायुङारि मानास हाग्रामानि भुनापारा, फानबारि आरो कुक्लुं रेन्जआवबो मैया समबारखालि गुबुन गुबुन हाबाफारिजों बुहुमनां मैदेर सान फालिनाय जादों। बिटिआरआव खान्थि बायदियै गं 18 गामि सोदेरनो नागिरदों। अबर' सुरक्षा कमिटिनि गाहाय नेहाथारि जन दासआ समबारखालि मानास नेशनेल पार्कआव खौरांगिरि मेल खुंनानै मोनसे बेफ्रुसार बिबुंथि होदोंदि दिहिरा समष्टिनि एमएलए कनसियाम दासआ बिसायख'थि आय'गनि सायाव नंखाय सोलोंथायारि रोंगौथि फोरमान बिलाइ गथायनायनि अजद। बिटिआर सरकारनि केबिनेटआव गोदानै गं 18 गामि सोसननो लानाय थांखिखौ गोख्रोङै हेंथा खालामदों अबर' सुरक्षा कमिटिया। मैया समबारखालि सालबारिनि बासबारिनि हायुङारि मानास हाग्रामानि कटुआ रेजर्टआव खुंनाय मोनसे खौरां मेलाव अबर' सुरक्षा कमिटिनि मिरु आफादनि नेहाथारि जन दासआ बिटिआरआव गोदानै गं 18 गामि सोसननो लानाय थांखिखौ गोख्रोङै सोंखारिनानै बुंदोंदि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि केबिनेटआव गोदानै गं 18 गामि बिटिआरआव गोदानै सोसननो लानाया खान्थि बायदि नङा। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जाबाय आरो बे गोरोबथायाव गोदान गामि सोसननाय आरो दानख'नायनि सोमोन्दै 3.1 दफायाव माखासे बाथ्रा जर'खायै सोफानाय दंदि बिटिसिआव गामि सोसननाय आरो बिटिसिनिफ्राय गामि दानख'नायनि सायाव मोनसे कमिसन दानानै दोननाय दङ। बे कमिसननि खौरांनि सायाव बिथा खालामोब्ला बिटिसिआव गामि सोसननाय आरो दानख'नायनि थांखि लानो हायो। नाथाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो आसाम सरकारखौ बुंनो सानोदि थांनाय बोसोरावबो कमिसननि जेबो गनायथि खौरां गैयालासे बिश्वनाथ आरो सनितपुरनि गं 41 गामि बिटिआरआव सोसनजादोंमोन। फिन खेबसेबाव बिटिसिआव थानाय 22 लाख रायजोनि लुबैनाय हास्थायनाय गुदि मोनथायखौ नेवसिनानै जेबो रोखोमनि नेमखान्थि गैयालासे गं 18 गामि गोदानै बिटिआरआव सोसननो लानाया मोनसे आयेन बेरेखा खामानि जादों होननानै बुङो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।